दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशन जथायै जिहेतु सा 12 बड'लेण्ड मुंख्लंफोरनि जि गोसोखांथियाव जिहेतु 16 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम जि जोलुर बादायलायनाय बियो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम बे हाबाफारियावनो जोंनि जि लिंखानाय आलासि हिसाबै जिहेतु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दिपेन बर' सार बिथाङा दिनैनि जि जोलुर बादायलायनाय सेथि बेखेवनाय हाबाफारि बेखौ बिथाङा बेखेवना होनानै दिनैनि जि बिथांनि जि बेखेवना होनाय बेजों दिनैनि जि फाइनाल बियो जानानै थाङो आरो बे फाइनाल गेमाव अदालगुरि जि गेलेग्रा हानजा आरो सानराइज मोननै हानजानि गेजेराव जितु दिनैनि जि फाइनाल गेम जायो बेयाव अदालगुरिया 3 गल आरो सानराइज 0 बिथांमोना बे अदालगुरिया चेम्पियन बेयाव देरहानो हायो आरो दिनैनि जि गेलेनाय बे फाइनाल गेम बियो मोजाङै जानानै थाङो आरो जों अरायसम हास्थायदों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशन फैबाय थानाय समाव जोंनि जि सा 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथियाव बिथांमोननि जि गोसोखांथियाव जि जोलुर बादायलायहोनाय बियो अराय फैबाय थानाय समाव मोजां जालांबाय थागोन जों बेखौ अरायसम हास्थायदों। थांनाय समफोरनि जोंनि जिखिनि गेलेनाय बादायलायहोनाय जालांबाय बिथांमोना जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद हेफाजाब होनानै बे गेलेनाय बादायलायनायखौ जाफुंसार होबाय थादों आरो देग्लायबो 30थि जि बोसोरारि जि जोलुर गेलेनाय बादायलायहोनाय बेयाव जोंखौ ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोना जिहेतु जोंखौ मददथि होनानै नैबे जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ मोजां जाफुंसार होबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंखौ बिदिनो मददथि होनानै लोब बाहागो लानानै जोंखौ अरायसम बे गेलेनाय बादायलायनायखौ जाफुंसार होलांगोन होननानै जों अरायसम हास्थायदों। गेलेनाय बादायलायहोनाय बेयाव जितु चेम्पियन हिसाबै दान बान्था होनाय जादों आरो ट्रफि बेजों लोगोसे ट्रफि होदों आरो बेयावनो 20,000 आरो बेजों लोगोसे ट्रफि आरो रानार्स आप बेयाव जितु 15,000 आरो लोगोसे ट्रफि आरो बेस्ट प्लेयार हिसाबै 3,000 होदों लोगोसे ट्रफि आरो बेयाव जितु गासै गेलेनाय बादायलायहोनाय बेयाव 8 हानजाया बाहागो लादोंमोन।